खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि। बिटिआरनि रांखान्थियारि लोरबां लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन इन्जिनियारिं मेडिकेलनि इन्ट्रेन्स आनजादनि आरजलाइ आजावनाया जागायबाय। बिटिआरनि रांखान्थियारि लोरबां थाखोनि गोसो गुदुं बिनायसाफोरनिफ्राय क'क्राझार जिल्ला बिजाब बाख्रियाव बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन इन्जिनियारिंनि सोलोंथाइ बोसोर 2025-22 नि थाखाय 11 दाननि गोब्राब सरखारि मददजों थाग्रा कचिं आरो एडभान्सनि थाखाय मुं थिसननो थाखाय आरजलाइ आजावनाया जागायबाय। गोसो गुदुं बिनायसाफोरा आरजलाइखौ मावख'आरि www.education.bodoland.gov.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनआव बिटिसि क'क्राझारनि डाइरेक्टर अफ एडुकेशन अफिसाव गथायनांगोन आरो बे आरजलाइनि थाखाय बिनायसाफोरा CBSE आरो स्टेट बोर्डनि फरायसाया 2024 एबा 2025 मायथाइयाव नीट मेडिकेलनि थाखाय PCBजों थाखो 9 आव उथ्रिसारनाय जानांगोन। फरायसाया बिटिआर आसामनि अरायथा थागिबि जानांगोन आरो फरायसाया SC आरो ST नि थाखाय HSLC आनजादाव 60% आरो जेनेरेल OBCनि थाखाय 70% मोननाय बिनायसाफोरा थानांगोन। बेजों लोगोसेनो फरायसाफोरा मेडिकेलनि थाखाय SC आरो ST नि थाखाय HS आनजादाव 50% आरो मेडिकेलनि थाखाय 60% जेनेरेल आरो OBCनि थाखाय बिनायसाफोरा थानांगोन आरो फरायसाफोरा बिटिआर सोलोंथाइ बिफानजों खुंजानाय लिरनाय आनजाद आरो इन्टारभिउआव उथ्रिसारनाय जानांगोन। बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि थाखाय अनलाइन आरजलाइ गथायनाया 17 मार्चनिफ्राय थामहिनबा दिनैनिफ्राय जागायबाय आरो आरजलाइ गाबनायनि जोबथा अक्ट'आ एप्रिल दाननि 12 अक्ट'सिम। गोसो गुदुं बिनायसाफोरा 17 मार्चनिफ्राय 12 एप्रिलसिमनि गेजेराव आरजलाइ गाबनो हागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि। बिटिआरनि रांखान्थियारि लोरबां लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन इन्जिनियारिं मेडिकेलनि इन्ट्रेन्स आनजादनि आरजलाइ आजावनाया जागायबाय। बिटिआरनि रांखान्थियारि लोरबां थाखोनि गोसो गुदुं बिनायसाफोरनिफ्राय क'क्राझार जिल्ला बिजाब बाख्रियाव बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन इन्जिनियारिंनि सोलोंथाइ बोसोर 2025-22 नि थाखाय 11 दाननि गोब्राब सरखारि मददजों थाग्रा कचिं आरो एडभान्सनि थाखाय मुं थिसननो थाखाय आरजलाइ आजावनाया जागायबाय। गोसो गुदुं बिनायसाफोरा आरजलाइखौ मावख'आरि www.education.bodoland.gov.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनआव बिटिसि क'क्राझारनि डाइरेक्टर अफ एडुकेशन अफिसाव गथायनांगोन आरो बे आरजलाइनि थाखाय बिनायसाफोरा CBSE आरो स्टेट बोर्डनि फरायसाया 2024 एबा 2025 मायथाइयाव नीट मेडिकेलनि थाखाय PCBजों थाखो 9 आव उथ्रिसारनाय जानांगोन। फरायसाया बिटिआर आसामनि अरायथा थागिबि जानांगोन आरो फरायसाया SC आरो ST नि थाखाय HSLC आनजादाव 60% आरो जेनेरेल OBCनि थाखाय 70% मोननाय बिनायसाफोरा थानांगोन। बेजों लोगोसेनो फरायसाफोरा मेडिकेलनि थाखाय SC आरो ST नि थाखाय HS आनजादाव 50% आरो मेडिकेलनि थाखाय 60% जेनेरेल आरो OBCनि थाखाय बिनायसाफोरा थानांगोन आरो फरायसाफोरा बिटिआर सोलोंथाइ बिफानजों खुंजानाय लिरनाय आनजाद आरो इन्टारभिउआव उथ्रिसारनाय जानांगोन। बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि थाखाय अनलाइन आरजलाइ गथायनाया 17 मार्चनिफ्राय थामहिनबा दिनैनिफ्राय जागायबाय आरो आरजलाइ गाबनायनि जोबथा अक्ट'आ एप्रिल दाननि 12 अक्ट'सिम। गोसो गुदुं बिनायसाफोरा 17 मार्चनिफ्राय 12 एप्रिलसिमनि गेजेराव आरजलाइ गाबनो हागोन।